गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। गिबियावनो लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सुवागपुर हालामनि बरनदिफार गामिनि देंखोगिरि दावहारु बसुमतारिया जोनोमनि 7 दाननिफ्रायनो मेगन खाना जानानै दंबोयो। रायखांनो नांगोनदि बिथाङा थांनाय बावैसो सान सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों गावनि दुखुथिया नखर आरो रांखावरिनि जेंना, गावनि गोसोआव मा लुबैनाय एबा नाजानाय दङ बिथाङा गासैखौबो मिडियानि गेजेरजों फोरमायथिनानै होदोंमोन। बे समावनो खौरां मोननो हानाय बायदिब्ला दुखुथिया मेगन नुयै देंखोगिरि दावहारु बसुमतारिनि जिउ जारिमिननि सोमोन्दै मिथिनो हानानै मैया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा दावहारु बसुमतारिनो 1 लाख राङै अनसुंथाइ गथायनानै होयो। लोगोसेनो 1 लाख रां अनसुंथाइखौ दावहारु बसुमतारिया आजावखांनायनि उनाव सुखुनि मोदै गनायनि गेजेरजों गोसो गोरबोनिफ्राय बिथां बिस्वजित दैमारिखौ हाजासे साबायखर बावो। रायखांनो नांगोनदि आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथां दावहारु बसुमतारिया खामानि मावनानै जानो हाया, नाथाय बिथाङा देंखो बोनो हायो आरो देंखो बोनायनि गेजेरजोंनो बिथाङा गावनि जिउखौ एबा नखरखौ दैदेनलांनो नांगोन। नाथाय देंखो बोनानै जानो थाखाय बिथांनियाव माखासे नांगौ जानाय मुवा जिरादफोरा गैयैलाय बिथांनो माखासे मुवा जिरादखौ सोरजिनो आरो स्टुडिअ बानायनो थाखाय आसाम बिधानसभानिफ्राय 1 लाख रांनि चेकखौ गथायनाय जायो होनना बिथाङा फोरमायथियो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। रायजो सोरखारा दिनैसिमबो फोरोंगिरिनि जेंनाखौ सुस्रांनानै होआखै। बिनिखायनो मैया बिटिआर ओनसोलनि नन प्रभिन्सियेलाइज एलपि आरो इउपि फोरोंगिरि गौथुमा फैगौ समबारनिफ्राय गोख्रों सोमावसारनायनि हुमखि होदों। बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बिसायख'थिनि सिगां बिटिआरनि 6.3 दफा बायदियै जेसेबांनाखि भेन्सार फरायसालिफोर दङ गिबियावनो बेफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांना होगोन होनना खोथा होनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम सरकार सालायनाया 8 मान्थ सोलिसेयावबो फोरोंगिरिनि जेंनानि सायाव जेबो खोथा होफिनाखै होनना बिथांमोना बुंथियो। बिनिखायनो बिनि सायाव साननो गोनां जानानै फैदों होननानैबो बिथांमोना बुंथिबावो। जिहेतु फैबाय थानाय निउ इडुकेसन पलिसि 2022 नि एप्रिल दाननिफ्राय जानो गोनां निउ इडुकेसन पलिसि फैयोब्ला भेन्सार फरायसालिफ्रा थालांनो हागौ नामा एबा मा आयेन फैगोन बेनि सायाव साननो गोनां जाबाय होननानै बिथांमोना बुंथियो। बिनिखायनो बिटिआर सरकारा 6.3 दफाखौ मास मोनसे एबा मास मोननैनि गेजेरावनो गासैबो भेन्सार फरायसालिफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनानै होनांगौ एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खोथा होनांगौ होननानै बिथांमोना गोख्रों रावजों बुंथियो। जुदि बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांना होआब्ला गोख्रों सोमावसारनाय एबा धरना लानाय जागोन होनना बिथांमोना बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिम गोख्रों हुमखि होनानै बुंथियो। लोगोसेनो बिथांमोना बुंथिबावो दि सरकारनि थाइसेबो रांनि हेफाजाब मोनालासिनो 30-40 बोसोर फोरोंगिरि खामानि मावबोबाय आरो खायफाया रिटायारबो जाबाय आरो खायफाया थैबायबो। बिनिखायनो जायनाखि दिनैसिमावबो भेन्सार फरायसालियाव फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दंबावो बेफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होथारनांगौ। जुदि सुस्रांना होआ अब्ला रायजो सोरखार आरो आथिखालाव सोलिबाय थानाय बिटिआर सरकारानो गुबै दायनिगिरि जागोन होनना बिथांमोना गोख्रों रावै बुंथियो। दानिया आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो। साननैसो सान सिगां ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जादोंमोन मोनसे गामिनि गंसे दुखुथिया नखरनि हालोदा। बे गामियानो जाबाय चिरां जिल्ला 13 नं बियाबनि सिङाव गोग्लैनाय बेंटल सालबारि बाथाबारि गामि। बे गामिनि गंसे दुखुथिया नखरनि हालोदखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मोनथिनो हानानै मैया 13 नं बियाबनि एमसिएलए अमर बसुमतारि एबा बिसावरायगोरा बिथाङा दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे गोनां जानाय माखासे जाग्रा आदार, गानग्रा जोमग्रा, कम्बल बायदिखौ दुखुथिया नखरनो गथायनानै होबोयो। रायखांनो नांगोनदि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 8 नभेम्बर खालार खालि मोनसे बेंटल फेसबुक पेजनि गेजेरजों बिथां बागदा बसुमतारिनि दुखुथिया नखरनि हालोदखौ सेबखांना होनायाव बिथां अमर बसुमतारिया नुनानै बे हालोदनि सायाव दुखु मोननायजों लोगोसे बे नखराव दावबायहैगोन एबा खौरां लाहैनाय जागोन आरो बिनि सायाव एक्सन लानाय जागोन होननानै बिथाङा मिडियानि गेजेरजों फोरमायथिखादोंमोन। बे बाथ्राखौ बिथाङा मिडियानि गेजेरजों मैया बुंथिनानै होफिनो आरो बे हिसाबैनो बिथाङा थांनाय 9 अक्ट'खालिबो दुखुथिया बागदा बसुमतारिनि नखराव थांदोंमोन। नाथाय बागदा बसुमतारिया न'आव गैयैलाय फिन आरोबाव मैया 10 अक्ट'खालि बिथांनि न'आव थांफिननानै खौरां लाहैफिनो होननानैबो बिथाङा मिन्थिहोयो। मख'नो नांगोनदि बिथाङा साफ्रोमबो गैजायै सुबुंफोरा जाहाथे सरकारनिफ्राय सुबिदाखौ मोननो हायो आरो गावनि आथिङाव गसंनानै थानो हानायनि राहाखौ मोननो हायो बे बाथ्राखौ बिथाङा बुंथियो। बेजों लोगोसेनो बिथां बिसावरायगोराया जाय बेंटल फेसबुक पेजनि गेजेरजों दुखुथिया नखरनि हालोदखौ मिन्थिहोनायनि थाखाय बिथांखौ बाख्नायनायजों लोगोसे बिथांखौ साबायखरबो बावो।
दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन एबा बिसाया फैगौ 5 दिसेम्बर खालि 4थि बोसोरारि जथुमा खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे हिसाबैनो मैया चिरां जिल्ला बिसाया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै होयो। बे मेलनि गेजेरजों बिथांमोना मिन्थिहोनाय बायदिब्ला चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलनि गासैबो साननो हनो गोरों रायजो राजा, इउनिट एबसु आरो ओनसोलनि साहित्य सभानि बिबानगिरि आरो बायदि गोबां गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै चिरां जिल्ला बिसाया मोनसे जथुमनि गेजेरजों सावरायलायनाय जायो होनना बिथांमोना फोरमायथियो आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों चिरां जिल्ला बिसाया 4थि खेब बोसोरारि जथुमाखौ सान्थिपुर ओनसोलाव फैगौ 5 दिसेम्बर खालि खुंफुंनाय जागोन होनना थि खालामनाय जादों होननानैबो मिन्थिहोयो। दानिया आरोबाव फैबावदो। बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि बिसम्बि बिथाङा मैया चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय दादगारि ओनसोलाव बावैसो गोदानै बेखेवजानाय मोनाबिलि पिकनिक स्पटआव बेरायहैना जोबोर गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बिथाङा बयखौबो खनसेब्लाबो बेरायफैनानै इन्जय लाफैनो थाखाय खावलायहरो आरो बेरायनाय रंजाहैनायजों लोगोसेनो लाइमोन गथ'सा सेंग्रा सिख्लाफोरखौ थांफिननाय समसिमाव एबा न'आव सौहैजासिमाव जेबो फाल्थु खालामालासिनो मोजाङै थांफिननो थाखाय फावखुंग्रि बिसम्बि बिथाङा बयखौबो खावलायनाय जों लोगोसे बयखौबो सांग्रांथि होयो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। राजस्थानाव मोनसे गिथावना जाथाय जानानै थांदों। मोनथिनो मोननायाव लामानि मोगा-मोगि सौग्रावनाय जाथायाव 7 सुबुंफोरा जिउ खहा जादों। बे दुखुनांथाव जाथाया राजस्थाननि बाड़मेर जिल्लानि पचपदरा पुलिस थानानि सिङाव थानाय जोधपुर माहारियारि राजा लामायाव जानानै थांदों। खौरांनिफ्राय मिन्थिनो हानाय बायदिब्ला गंसे दावबायारि बास आरो टेंकारनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाय लोगो लोगोनो अर जोंब्लावनाय जाथाया जादों। जायनि जाउनाव 7 सुबुंफोरा अरजों खामथार जायो आरो 22 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो होनना मिन्थिनो हादों। बे जाथायखौ नुनाय साखाथिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बास आरो टेंकारनि गेजेराव सौग्रावलायनाय लोगो लोगोनो हरखाबै अर जोंब्लावनायनि जाउनाव बासनि माखासे सुबुंफोरा राहा गैयैलाय अरजों खामथार जादों आरो बे गिथावना सौग्रावनाय जाथायखौ मिन्थिनानै जायगानि पुलिस बिफान आरो अर खोमोरग्रा बिफाना जाथायथिलियाव सौहैनानै अरखौ खोमोरनो हायो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ गोख्रैयैनो देहा फाहामसालियाव थिसनथाय होनाय जादों होनना मिन्थिनो हादों। गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जाथायनि सायाव भुगिनांनाय न'खरनो रां अनसुंथाइ होनाय जागोन होनना फोसावनाय जायो। दानिया फैबावदो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फथिमारि गामिनि कपिल मुसाहारि आरो खन्थाइ मुसाहारिनि 8 थाखोआव फरायनाय 14 बोसोर बैसोनि फिसाजो तुलसि मुसाहारिया थांनाय 3 दाननिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दङ। तुलसि मुसाहारिनि बिफाया मिन्थिहोनाय बायदिब्ला गावनि फिसाजोनि देहाखौ फाहामनो थाखाय गोबां रां होना फाहामथाय होदोंमोनब्लाबो नाथाय दासिमाव फाहामनो हायाखिसै। बिनिखायनो फाहामगिरिनि बिथोन बायदियै सिल्लिगुरियाव फिसाजोखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय एबा लांनो नाजादोंमोनब्लाबो गोबां रांखावरि आंखालनि जाउनाव मोगा-मोगि जानांगासिनो दं होननानैबो बिथाङा मिन्थिहोयो। बिनिखायनो फिसाजोनि देहाखौ फाहामथाय होनो रायजो राजानिसिम आरो सरकारनिसिम रांनि हेफाजाबखौ बिनो गोनां जायो। नोंथांमोना सोरबाफोर हरनो हायोब्ला नैबे होनाय एकाउन्ट नाम्बार 4078810000071119 आव हरनो हागोन। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।